नै बेयो पबित्र ओमफ्राय नैबे गोसोमा फैसालि इदा फैसालि मोदा हाखु दाखुल' फैखायो फैसालि माबावहाय देहा हायाना मोदोमाव दंसै गाब जाबाय ओमफ्राय बैयो खनजिथा नोगोद गिखारोलै ओइ खनजिथा नोंलाय माथो एफाग्रा गियो ओइ पबित्र दैदेन लादो नों दैदेन नङाला माबा लादो पबित्र गेलेलै बोरायथारबाय बेनो खनजिथाखौ गोसोथोबावो नै ओइ खनजिथा नि बोराया नै खनजिथा नि बोराया नै पबित्रआ माबा पबित्रनो फैसालि ओइ खनजिथा थंगालि ओरै फै